रावटिटना मा गामि होनदोंमोनलाय बाथौपुरि ओरैनो नामखौ मा होनदोंमोनलाय आदैनि नामखौ बाथौ होनदोंमोन न' बाथौपुरि गामिनि रेनुका ब्रह्मआ दिनै रुंसारि जाना थांबाय बिथाङा स्वर्गआव आलो गोजोनै जायगा मोनगोन होननानै जों आसा खालामहरो आरो बिथाङा हरखाबैनो गोमालांनायनि थाखायनो बाथौपुरिनि जारिपारनि गासै रायजोफोराबो दुखु मोनदों उपाय गैया थारमाने खाफालनि लिरनाय बेफोरो जाय जेराव थांनांगौ जाय जेराव थांनांगौ बेबायदि Zil